खुलुमबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ कक्राझार जिल्लानि पाटगाव रानी कालाइस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो आखायाव लानाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना हारि आरो धोरोम फारागथि लाखियालासेनो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनांगौ आरो लोगोसे बाहागो लाफैनांगौ। गोजोन्थों।